खुलुमबाय गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय सल'गोफोर आङो दिनै बे साननैसोआ माने भिडिअ आपल'ड होनो हाथाराखै मानोना आंबो सोलाबाखै ओमफ्राय आरो गथ'फ्राबो सोलाबथाराखै आरोना एसे एग्जाम खाथि जादों एसे द्रप थाथ'दोंमोन ओमफ्राय नै साननैसो नेना थाथ'दों नोंथांमोना साननैसो उनाव नुनो मोनसिगोन जेनेबा आं कभार सं बानायो बेयाव मा होनो आंनि मबा बुरजा मोसानाय लाबो गथ'फोरखौ ओमफ्राय मबा साब्रै साबानि लाबो ओमफ्राय साब्रै साबानि नांगोना एकदमबारे बुरजानिखौ नांगो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आं मोनसे चेनेल खुलिदों बे चेनेलनि नामानो जादों अट' साइकेल राइडार आं स्क्रिनाव होना होदो बे बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै नायदो ओमफ्राय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामदो इखौबो ओमफ्राय नोंथांमोन लोगोफोर आङो बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नोंथांमोना लोगो मोनगोन आङो थाबैनो आपल'ड होनो नाजासिगोन जे टपिक कन्टिनिउ दंना बुहुदनो माबा बेखिनिखौ बेखिनियानोसै बाय बाय